सल'गोफोर नोंथांमोनखौ बे आंनि सिद्धार्थ मोसाहारि इउटुब चेनेल बर'आवनो थालायबाय सल'गोफोर नोंथांमोनाव थामनेल टाइटेल होनना मिथिखाबाय सल'गोफोर माने सायाव जागोन भिडिअआ सल'गोफोर आं दिनैहाय माने बे इउटुबनि गस्ला लायनो नागिरदों आरोखि ना माने बे गस्लायावहाय इउटुब नाम लिरनाय आरोखि ना सल'गोफोर नोंथांमोना माने थामनेल होनना मिथिखादों सल'गोफोर अखा हागासिनो दंलै ओमफ्राय दाबो एसे थाइफ्रिगासिनो दं ओंखायनो द्राम हाना होबाय बेयावनो लेट जाबाय आरोखि ना सल'गोफोर ओमफ्राय दा थांसै आङो अखाया एसे नागारदों नङाबा जानाय नङा बे अखाखौ माला नागारगोन माला मागोन बेखौ खुनु गेरेन्थि गैया आरोखि ना सल'गोफोर माने आङो थांगासिनो दं गस्लाखौ लायनो ओमफ्राय दा दिदिब्रबो दं आरोखि ना टाउनावहाय मैयाहाय गस्ला जों सानैजों बानायहैनायाव ज' थाबोदोंमोन आरोखि ना बेयो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादोंलाय आरोखि ना दिनैनि भिडिअखौ मा बुंनो नै दा एसे आलायबाय नै लोगोफोर दा अखाया मा होननो आरोखि ना उफाय गैया लोगोफोर थांबाय थानोसै आं नोंथांमोना लामानि भिउखौहाय नायलांबाय थादोंलाय आरोखि ना लोगोफोर फाइनालि लोगोफोर माने गस्लाखौ मोनबाय आरोखि ना ओमफ्राय नोंथांमोना नायदो आरोखि ना माने लामा बट' ब्लग बानायनो हायासैलै आङो माने लोगोफोर दासो अखायाबो सिंगादों आरोखि ना माने दासो एसे नागारदों सल'गोफोर आं देखायसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि ना गस्लाखौहाय सल'गोफोर नायदो आरोखि ना आङो बेखेवनानै देखायसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि ना उनबो सिगांबो नामा उनबो सिगांबो बानायदों आरोखि ना आं नायदो नै इउटुब सिद्धार्थ मोसाहारि लिरबाय आरोखि ना इउटुब सिद्धार्थ मोसाहारि माबा उनसिमबो आरोखि ना नै लोगोफोर ओमफ्राय ओरैथिंजायनि भिउखौ नायदो आरोखि ना लोगोफोर हाजोआव जोमै गदों नामा हाजोनिफ्राय जोमै गदों oh my god ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय जोंना गाननानै देखायदोब्रा खनसे गाननानै देखायनो सल'गोफोर गाननानै देखायनो आरोखि ना माबायदि नुदों नायनोसै एसे स्रावनो होननानैसो जासिगोन बे हाजोनिफ्राय जोमै गदों ना हाजोनिफ्राय जोमै ओंखारदों जाखो गदों हाजोनिफ्राय जोमै गदों ना गदोंथ' आरो गुफुर लायबावसो जाबाय दा बा गिदिंलाय लोगोफोर कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय आरोखि ना बोरै नांदों मानसिया गिदिंलै शक्तिमान फिसाद्रायनि माने जाबाय मिडियाम साइजआनो जाबाय मिडियाम जाबाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय दाथ' बोरै नुखो बोरै माखो नोंथांमोनासो मिथिसिगौ आरोखि ना लोगोफोर कमेन्ट बक्सआव बुंहरदो आरोखि ना दा मा होनो लोगोफोर कमेन्ट बक्सआव बुंहरदो आरोखि ना बोरै नांदों सल'गोफोर बिथांना मिनिसोदां ब्र माबा गोसोथोनाय साथामसो दं मागोन आंखौ लिंहरबाय थायो गैया लोगो ओंखायनो दाख्लै आंखौ लिंहरदों बेरायनो दाखालि लिंहरनाया बेनो नोंना माथो सानै ओमफ्राय सल'गोफोर नोंना माथो सानै थिखोना माबा जायो नोंना माथो सानै थिखोबानो माबा जायो गारिया जायोलै दावखोयो गासिबो सानै थिखोबाथाय दावखोयो दावखोयो ओइ गाइसमेन मा होनोमोनलाय बे केमेरा हमग्राना ना फुरा 100 जन दंखायो आरोखि ना फाक्का नङालै आंना बेजों बेखौ लाना बेरलाय बेरबाय थायो ओमफ्राय नायदो नै माबानि मा होनलाय मिनिस्रां ब्र'नि गारिनि टायारखौ जामहोजोबबाय आरोखि आयौ गारिखौ लाङो एबारनिफ्राय दे बक्स दे जाबाय ब्र'आबो खिन्थाखाबाय आरोखि ना आं मोजां मोनथिबावा सोंबाय आं नोंनि गारि टायारा मानो एथ' जामगोन होननानै दाना दिदि ब्र'आ लानानै आंनि गारिखौ लानानै सिख्लाफोर लाना बेरायफायोलै होनना खिन्थाबाय आयौ बेनोसै आरोखि ना आंनि गार्लफ्रेन्डफोर दंबा आंखौ रागा सिगसिगोन बे भिडिअआ उनाव हगारबाबो सिगाङाव हगारबाबो ना जेला आंनि गार्लफ्रेन्ड गोदान जायो दाथ' गैखाया देनां जायो मिथियो नोंनि भिडिअ नायफ्लांबा आंखौ होनखासिगोन बे एबार गारि लानानै बेराय होननानै बारा गोबाव खालामबाय थाला आरोखि ना माने जों थांसै आरोखि ना न'आवहाय माने अखायाबो नै दानो नागारलाय दानो हालाय खालामो आरोखि ना मा खालामनो अखाफोरखौलाय अखानि दानस'जोबनांसिगोनसो लोगोफोर अखानि बोथोर अखायाव हाबाय नामा थांबाय थानोसै नोंथांमोना लामानि भिउखौ नायलांबाय थादों आरोखि ना नायदो नै लोगोफोर बावखुंग्रिनि भिउखौहाय माने दा बावखुंग्रियावहाय फुरा जोमै जाना दं आरोखि ना जोमैया खोबथेजोब्बाय बावखुंग्रिखौ स' लोगोफोर नैबे माबानाबो मिनिसोरां ब्र'नाबो मा होनोमोनलाय नोंनि चेनेल नामा मिनिसोरां ब्लग्सनो लोगोफोर एसे सापर्ट खालामोहाय लोगोफोर थाबैनो 1K खालामोलाय हिन्दीनि सोंगारनो स' लोगोफोर माने बिनि चेनेलखौ माने आंनि बायदि 1K खालामोलाय लोगोफोर थाबैनो माने बे बाइकजोंहाय फुरा हेभि भिडिअ नुबाय थागोन आरोखि ना लोगोफोर नायदो नै लोगोफोर नर्मेल ब्लगबो ओंखारो ओमफ्राय फुरा डेन्जार दामाखा ओंखारो आरोखि ना स' लोगोफोर मानसिखौ नायबाथाय सेक्सि नुखायो आरोखि ना स' लोगोफोर जों दा थांबाय थानोसै ओरै नायदो नै लोगोफोर माबानि भिउखौहाय मा होनोमोनलाय बावखुंग्रिनि भिउखौ स' लोगोफोर लामानि भिउखौ नायलांबाय थादो आरोखि ना लोगोफोर जोंना थांगासिनो दं न' फारसे लोगोफोर लामानि भिउखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना जों दा फ्लाइअभारनिफ्राय थांगासिनो दं न'आवहाय ओमफ्राय दा नै सालायबाय आरोखि ना ओमफ्राय ओरै दं मिनिसोरां ब्र' साखा जामोनसैलाय आरोखि ना माने साखा जामोनसैलाय साफ्रि दुबाय दा लोगोफोर साफ्रि लाइटआवसो लोगोफोर माने थांगासिनो दं जोङो माने अखायाबो नै एसे हाबाय थायो आरोखि ना आं सिख्लानाव होनो आरोखि ना गोसोथोनाय हरदों नायदो
नै बिदि लोगोफोर माबाथिं गुवाहाटिनि ट्रेन आरोखि ना बे लोगोफोर गुवाहाटि फारसे थांगासिनो दं बियो नै नायदो नै मा सालायनाय जालायखो बेना नै थाबथादों गारिया नायदो नै लोगोफोर बिनि मडेला लाजाखाया आरोखि ना लोगोफोर एकदमबारे गाजाखा भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनाबो नै बारा बुजिया आरोखि ना लोगोफोर स' लोगोफोर बावखुंग्रिनि भिउखौ नायदो नै फुरा जोमै जोबा आरोखि ना लोगोफोर दिनै अखा नागारबाय नालाय जोमै जाबाय लोगोफोर दा जों बेहाय मोननैसो फट' खेबजानो नागिरदों आरोखि ना नायदो नै लोगोफोर दासो अखा नागारदों फुरा जोमै जोब आरोखि ना दा ओरैथिंजाय लोगोफोर माने जोङो फैयै माबा जोंनि न' खाथिखौ मोनबाय माने टाउन खाथियावनो दं ओमफ्राय अब्लाबो बारा गोजान नंला आरोखि ना 1 किल'मिटारल'सो बारा गोजान गैला लोगोफोर ओमफ्राय दा ओरैजाय नायदो नै लोगोफोर माने बावखुंग्रिनि भिउखौहाय फुरा जोमै साग्लोबना दं आरोखि ना स' लोगोफोर आं गस्लानि प्राइसखौबो खिन्थानो बावदों आरोखि ना स' लोगोफोर गासै गस्लाखौ बायनायावहाय 500 लादों आरोखि ना ओमफ्राय गासै 900 थांबाय लोगोफोर लिरनायजों माजों ओमफ्राय लोगोफोर मा बुंनो आरोखि ना दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय लोगोफोर बाय